दिनै 10 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सान। बर' हारिनि राव थुनलाइखौ जौगाहोनो फेहेरनो आरो हारि महरै बुहुमाव सिनायथि जानायनि थांखिजों थांनाय 1952 इं मायथाइनि 10 नभेम्बर खालारखालि बै समनि बर'नि मेलेमजिबि सानसुमैफोरनि नाजानायाव जोनोम मोन्दोंमोन बर'नि माहारियारि बर' थुनलाइ आफादा। रायजोनि गुबुन गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे दिनै बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानखौ फालिनाय बायदिनो क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायावबो क'क्राझार सहरनि बागानसालियाव थानाय ब्रह्म मन्दिरनि लांदां फोथाराव बर' थुनलाइ आफादनि 71थि जोनोम सान फालिनायजों लोगोसे 33थि बोसोरारि जथुम्माखौ मेहेरगोनाङै खुंनाय जादों। मैयानिफ्राय जागायनानै साननैनि हाबाफारिजों खुंनाय क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि 33थि बोसोरारि जथुम्माजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान फालिनायनि लोब्बायै फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै थुनलाइयारि आयदा बादायलायनाय, सावगारि आखिनाय, खन्थाइ आवरायनाय बायदि आयदाफोरखौ लाफानाय जादों। दिनैनि हाबाफारि बायदियै फुंबिलियाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोनाय, मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावनाय आरो दाहा बावनायजों लोगोसे आबहावा गोग्गोथिनि थाखाय बिफां गायनाय हाबाफारि लानाय जायो। आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सुखेन चन्द्र ब्रह्मआ। लोगोसे मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावजेनो गुदि बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि साबेन्द्र ब्रह्मआ आरो बिफां गायनाय हाबाफारियाव बिफां फुलिखौ गायजेनो क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्मआ। मानो होननानै बुङोबा दिनैहाय माने मोनसे जोंनि बर' थुनलाइ आफादनि गायसनथाइ सान बे हिसाबै जोङो बेजोंनो लोगोसे जोङो जोंनि क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि 33थि जेनाखि जोंनि बोसोरारि जथुम बेखौ लाफानाय जादों। दा दिनै जोङो 71थि जेनाखि जोंनि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान गायसनथाइ सान बेखौ जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो होननानै गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय जोङो जोंनि आवथायाव गोग्लैनाय गामिफोरखौ लाफानानै थान्दैफोरखौ लाफानानै जोङो दिनै गोथार फिरफिलाखौ दैखांनाय जादों। आरो आङो जोबोद खुसि, जोबोद मोजां मोनदों। मानो होनना बुङोब्ला बेवहाय गोबां मानसिया जोंखौ मदद होफैनायनि थाखाय। दिनैनि हाबाफारिया जोंहा दङ बेवहाय बे जोबनाय लोगो लोगो जोङो दिनैहाय बिफां गायगोन। बिफां गायजेनगिरिखौ जोङो लादोंमोन जोंनि जायनाखि क'क्राझार मिउनिसिपालिटि बर्डनि चेयारमेन बिथां चेयारपारसनखौ जोङो लेंहरदोंमोन। बिथाङा दाबो नुजाफैयाखै, नुजाफैगोन। बिथांनि आखाइजों जोङो दिनैहाय बिफां गायजेनगोन। जोंनि नैबे ब्रह्म मन्दिरनि साखाथि फाखाथि जेनाखि बाउन्डारि दं बे बाउन्डारि जोङो समायना रमायना हिसाबै बिफां माखासे गायनानै जोङो दोनलांगोन आरो। गेवलां मेलनि हाबाफारि गेवलां मेलनिबो जोङो हाबाफारि लादों 1टा बाजिनिफ्राय 1 बाजिनिफ्राय जे जोंहा बेवहाय आलासि हिसाबै जोङो हांख्रायनानै लेंहरदों जे जोंनि क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनि कमल बड'सा बिथांखौ आरो जोङो बेखेवगिरि हिसाबै आलासि महरै लेंहरदों जोंनिनो समस्तिनि MLA बिथां लरेन्स इस्लारि बिथांखौ। गुबैयै बुंनो थाङोब्ला गोदो जेरैबादिमोन जोङो उन्दै समावहाय फरायसा समावहाय बा सेंग्रा समावहाय जोङो लोगो मोनबोदोंमोन 10 नभेम्बर बर' थुनलाइ गोथार सानखौ जे गाजा गोमजायै आरो रासिन खुंबोनायखौ जोङो नुबोफेरदोंमोन। जे लामा लामा प्रसेसन होनाय, लामा लामा होख्रावनाय बर' थुनलाइ गोथार सान होननानै दिनैहाय जोङो बे थासारियाव फैयाखसै। मानो होननानै बुङोब्ला गुबुन गुबुन जिल्लायाव थानानै गुबुन गुबुन जिल्लानि सिङाव थानाय माखासे गुदि आफादफोरा बे 10 नभेम्बरखौ फालिनाय थिनहरनायलाय बिथोन हरनायलाय गुदि जोंनि जायनाखि सेन्ट्रेलनि बर' थुनलाइ आफाद बिथांमोनहा बोसोन हरनायलाय जोङो दिनैहाय बेबादि गाजा गोमजायै खुंफैनायखौ एसे जामलांबाय होननानै बुंनो हायो। मानो होननानै बुङोब्ला गोदो जों जेरैहाय मोनबोदोंमोन दा बेबादि गैला। अब्लाबो जोङो गोसोखांनानै देग्लाय जोंनि क'क्राझार जिल्लानि जों क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादा ओरैबायदि गाजा गोमजायै खुंनो आखायाव लादोंमोन। नाथाय बेबो देग्लाय साक्सेस जायाखसै आरो जोंनि बे साननाय हनायखौ जोङो फैगौ बोसोरफ्राव एखेबारे थाम थिम खालामफिनगोन होननानै जोंहा मोनसे थिरांथा लानाय दंबावो आरो मा।